सोरबाफोर बडिगार्ड लांफैनोबा आंखौ लांफैनो हागोन आरोखि ना नैबे ससमा गाननानै फुरा बेंबाय थागोन आं बाबु दागान नों ससमायासो देरसिन माने जोनोमनिफ्रायनो बिदिनोखा होनदों नामा नोंना मेगना ये वाला हेल' लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर दिनैहाय जोङो बेरायफैदो आरोखि ना फुरा साल्टे मा होनोमोनलाय साल्टे खनिक ओमफ्राय ओरै प्रबल दङ एसे ओरैनावलाय बेटारिसो बिथाङा ओमफ्राय ओरैहाय जोंना साल्टे दङ आरोखि ना सासे देदसुं टाइटेला मा मोनलाय जोंना बसुमतारी देदसुं बसुमतारी ओमफ्राय ओरैहाय बिलि दङ आरोखि ना गावखौ मिथिखायो बिटिसि सेक्रेटारियेट अफिस आरोखि ना एसे बिबार बागान माबा माबि नायला फैदों मोजां साले ओरै आयौ माथो मास्क टाक्स गाननानै फुरा खिजुर बिफां नुजोबगोन आरोखि ना लारि लारिनो खिजुर बिफां थ' खिजुर बिफां नङा आं ओरैसो होनदों आरोखि ना जायखिजाया माबा मोनसे बिफां जागोन आरोखि ना मा होनदों बे हाइटआथ' नोंना नैबे बिफांजों समान जाखागोनदां थांलाय थांलाय समान जालायलाय मानसिया बिराद गोजौ नायनायावसो मबाइलावसो फिसा नुदों आरोखि ना नायलाय हाइटआ नायलाय ओरैहाय मा बिफा फिसालासो नुखायो बाइक गंसेयाव थांबा मानसिफ्रा हनै बिफा फिसालासो थांबाय होनखायो आरोखि ना बिसि गोजौ दं बे 1 फुटआ दंखायो खोमा दालाय गाखोलाय बेयाव गाखोबासो आंजों समान जायो नायदो आयौ ओरैबायदि गोजौ आं थैखाबाय ओरै गथ'फोर गेलेगासिनो ओरैहाय फुरा फुटबल गेलेगासिनो ओरैहाय खाथिनो लकेलनि एरिया जोब आरोखि ना ओमफ्राय दाथ' गरम बोथोर फैबाय नङा होमबा गरम बोथोराव मानसिफ्रा बिराद बेरायफैगोन आरोखि ना बेहाय ओरैनो बार जाथावथाव बेरायफैयो साले साबायाव हरलाय आङो नायनायनि रोङोना रोङा टेस्ट ड्राइभ आं सालायफेरा खिन्थु ओमफ्राय माबाफोर जाबा नोंथाङा गाज्रि मोननाङा दे आयौ सानाबलायखाबाय माइरबो रोंनाया रोङो आरोखि ना एसे माने ट्राइ खालामनो हादों रोंजोबा आरोखि ना गारि सालायबा बे साबिखौ लाफानांगौ आरो ना लाफादो ओमफ्राय स्टाराव बबेयाव होयो नैबे आयौ माने गोदोनि जुगनिसो नालाय आंबो ओमफ्राय बैफोरबायदि साबि ओरै सोलायनायखौसो सालायदो आरोखि ना ओमफ्राय बिदिखौ सालायफेराखै बे निउट्रल जाबायना ओमफ्राय वाना गोजौ नङा होमबा लेफ्ट लांदो ओमफ्राय गोजौआव गोजौ जाबायना माने बिराद गोबावजोंसो सालायनाय जायो आरोखि ना इसिबांबो एक्सपार्ट नङा ओमफ्राय एसे लोगोनिखाय एसे टेस्ट ड्राइभ खालामदो आरोखि ना दिनै जाहोजोबगोन होनदों नामा नोङो हा ओरैबायदि गोहो वा दुगायानो लाजाया ना जों खयजन दं सानलाय फैलाय सासे सानै साथाम साब्रै साबा आरे जाहोलाय देलाय आयौ हलाय मोखां ओरै माथो मा लाजिखो हिनजाव थांमाथां आयसु दस्राखौ मोनजायाबाबो साहा मोनबानो गोजोनथारलै आंनो गारियाव गाखोनानै जोंखौ थाबायहोदों ना दे नायगोन सानसे समाव नायफिनगोन दे नोंसोरखौ नाय बा आयौ होलांबावबाय ससमाफोर नायनो नागिरदों आरोखि ना नैबे लेन्स कार्डनिबो गोदान खुलिनाय दं बेयाव थांनो नागिरदों आरोखि ना बैनो दखाना लेन्स कार्ड नैबे गोदान खुलिनाय आरोखि ना दखाना बारा गोबाव जायाखै हा अबे 2000 अबेखौ नायना बागदावखौ साले आयौ बे थेफाफायानो 2000 लागाव जादो आयौ माबानि LP स्कुलनि प्रफेसार नुसोलायब्रा नोंखौ मिथिबाय सबानो गासिबो 2000ल' नुजोबगोन बोरै नै नायदो 2000 दखान गोदानाव हाबफैनायजों जाबजों आङो प्रमसन खालामफैनाय जाबाय आरोखि ना ओमफ्राय लकेसनखौ खोन्थाहरनि ओरै बौबाजारा जोंना क'क्राझारनि बौबाजारा बे ओरैहाय अपोजिटआव बाजारनि अपोजिटआव नाहरबानो नुगोन आरोखि ना बे दखानखौ ससमा दखान नैफ्राव नै फुरा डिजाइनफोरनि नांगौबा आरोखि ना सानग्लास दं एकबारे सान्दुंफ्राव गाननानै ओंखारग्रा जाहैबाय आरोना बेफोर एसे कमेन्टफ्राव लिरना हर आरोखि ना माइदिंगा आयौ गोगोम मोनखायो खोमा ना मानसि गोजौ जागोन सोरबाफोर बडिगार्ड लांफैनोबा आंखौ लांफैनो हागोन आरोखि ना नैबे ससमा गाननानै फुरा बेंबाय थागोन आं आयौ क्लासि एम इ स्कुलनि मास्टारसो नुखागोन आं दालाय गानलाय आयौ नंमारगौ नंगौ सेम नुयो माइदो डाबल बेटारिया नायबाबो थोखाया बेनो ससमा गंनैजों पावार मोनसे बुजाबबासो बिराद मोजां नुयो मिथिबाय दाख्लै बै थांनाय बोसोराव आरोखि ना बावखुंग्रि हाजोखौनो नुथायाखै नै मानसिया ससमा गानाब्लासो थांदोंमोन ना बाबु दागान नों ससमायासो देरसिन ससमायासो गिदिरसिन मानसिया थेफाफा
थाम्फैयाव ससमा गानहोनाय बायदि नुखायो मानसिखौ गोगोम हिट नुखायोलै मायरबा आं बासिला नोंखौ जायखिजाया पारफेक्ट सेलिब्रिटि दिल्ली मुम्बाइफोरनि एकदबारे सेलिब्रिटि लुक्स नुखायो मायरबो माने जोनोमनिफ्रायनो बिदिनोखा होनदों नामा नोंना मेगना जोनोमनिफ्रायनो ओरैबायदि गोथां ब्रं नायबा र' आं मोजां देखायना देलाय ओरैबायदि जोंखायो आरोखि ना मेगना आलदासो सानावसो गाननानै एसे एक्टिं मारिलाबायनाय एसे बुस्थुआ मोनायाव गानबाथाय नों मोखांखौ गन्थं दोलाजोबगोन बबावबा थांगोन फात्ता मोननाय नङा राजा मोजां नायदे सासे मोदाय ओंखारबोयो खिन्थु मा जायो गारि मटर सालायनाय हाद्रि हाला हाबनाय ओमफ्राय मेगना बेफोरजोंनो जोंना इफेक्ट होलाङो आरोखि ना ओमफ्राय जोंना मोनसे मेन प्रब्लेमा मा होनोब्ला जोंना मबाइल फन एनि टाइम जों थाफायो लोगोसे उन्दुनाय होन सिखारनाय होन थांलाय फैलाय जोङो नायो आरोखि बेफोर लाइटजों आरोखि ना मेगना इफेक्ट होलाङो थ' बेफोरखौ खम इउज खालामबा मोजां मानसिनि थाखाय बेफोरखौलाय आजिखालि सोर साननो रोंनो गावनि थाखायनो मोजां आरोखि ना खम बाहायोब्ला ओमफ्राय बेफोरखौ साननो रोङा ओमफ्राय उनाव बेफोरबायदि जानोसै आरोखि ना थिग बिदिनो फ्रियाव नायो होननायखाय आंबो दिनैहाय नायलांथारसै होननानै नायनाय जादों आरोखि ना ओमफ्राय एसे प्रब्लेम मोनदों आरोखि ना एसे नायनांगौ दा नोंसोरबो सोरबाफोर नायनो गोसोबा नायफैनो हागोन फ्रियाव दा सोलिगासिनो आरोखि ना मेगना मा पावार खम गोजाननिखौ नुवा लागाव गोन्दा गोन्दि जोब दिनै मा नों मा ससमा नांगौ मारै हा रिप्लेसमेन्ट जोंना ओरै दं फबन बाय रिजाल्टआ माबायदि मोनखो पावार खम होमबा लेफ्ट साइड नोंनाबो आंजों सेम बेनाबो राजानाबो लेफ्ट साइडनि एसे प्रब्लेम होनदों आंनाबो लेफ्ट साइडनि ओमफ्राय आगदानाबो एसेयानो होनजायो आरोखि ना आदै जांख्ला नुखायो मोनसे आयौ नायदो मा नायब्रा ब्लारसो नुजोबो जेबो नुखाया आंला नायलाय जेबो नुवा मानसिफोरखौ ब्लारसो ओरैनो फ्रेम नखासो दा बे नायदो आलदा नुखायो मोनसे मानसिखौ सिखा खंखाइ लामा सिखा खंखाइजों ओमफ्राय बै मा होनलाय बियो बै दुथिया बैयो आलदा नुखागोन मिथिबाय ये अलग है थोड़ा अलग है जोंना राजाया बेखौ लाबाय आरोखि ना बे मोननैखौ और ये सब शेव हो रहा है तो आप ये शेव को छोड़ दीजिए ये वाला लीजिए अलग है बस कितना बोला था कौन सा ये वाला frame with lens 3000 this one and this one also frame with lens 3000 अच्छा बेजों नायलाय आंनो बे साबसिन मतलब दोनों लेने से 3000 देना पड़ेगा और मेंबरशिप नहीं है तो 700 एक्स्ट्रा देना पड़ेगा लेंस के साथ